जिल्लानि सिङाव थानाय लालपानि आउटपोस्ट पुलिस थानायावहा आरो दिनै गोदानै जोनोम मोननाय NLFB हानजाया गावसोरखौ दिनै बिथांमोना सरकारजों सावरायलायनानै गावखौ गथायबाय आरो बे गथायनायजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों जों मोगा मोगि लानो सानदों। बिथाङा दिनैनि बे बिथां NLFBनि चिफ कामान्डार M बाथा बिथाङा सरकारजों सावरायनानै फैनायावहा बिथाङा मा फोरमायो जों मिथिना लादों। गोदानै हाथियार लानानै सोमावसारनायनि थाखाय NLFB आफाद दादों होननानै खौरां बिजोङाव बा गावसोरनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जेब्ला भिडिअ ओंखारदों जोङो बेखौ मिथिनो मोन्दों आरो बिनि उनाव बिनि दैदेनगिरि बिनि जिखिनि सोद्रोमा बिथांमोनखौ जेब्ला जोङो मिथियो माने बारग' NLFBनि माखासे सोद्रोमाफ्रानो NLFB आफाद दादों बे बाथ्राखौ जोङो रोखा जादों आरो दिनै मोनसे मोजां सम मोजां थासारि बे M बाथा आरो बक' बिथांमोननि दैदेननायाव जि मोनसे NLFB आफाद दादोंमोन बियो फिन गिदिंनानै फैबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTRनि चिफ प्रमद बर' बिथांमोननि नाजानायाव आरो बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद गोबां आफादफोरा जोङो गोबां खेब खावलायदों जे बिथांमोना सान्थिनि लामायाव फैफिननांगौ। हिंसा आरो हाथियार लानानै जि जोङो सोमावसारनायनि जि थासारि 30 बोसोर सोमावसारनाय बेखौ जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों अलरेडि BTR सान्थि सुक्ति बा BTR सुक्तिनि गेजेरजों जों बेखौ फोजोबफैबाय। गोदानै हाथियार लाना सोमावसारनायनि थाखाय आथिखालाव जोङो जेबो लामा बा थासारि जों नुवाखै आरो सान्थिनि लामाजों हिंसा गैयै मोनसे समाज दानानै जोंनि मोननांगौ अधिकार जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ BTR सुक्तियाव जेरैबायदि लिरनाय दङ बेखौ मावनायनि गेजेरजोंसो जोङो रोखायै बर' हारिखौ जों दानो हागोन। दा बेखायनो सुक्तिनि गेजेरजों रिहेबिलिटेसननि जि मेटार केस उइथड्र खालामनाय लोगोसे जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ दिहुननाय बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि दङ बे हाबाफारिफ्रा दिनै मावजागासिनो दङ, सोलिगासिनो दङ आरो बेबायदि समाव दिनै बिथांमोना हाग्रायाव थांफिननानै जेरैबायदि मोनसे थासारि जों नुदोंमोन दिनै बिथांमोना सान्थिनि लामायाव गिदिंफिनबोबाय। जों बरायदों आरो जोङो गोसो गोरबोजों बिथांमोनखौ धन्यबाद होदों। मिजिंथियो इयुनाव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक पद्धतिनि गेजेरजों सान्थिनि गेजेरजों जों गासैबो जेंना जेंसिखौ सुस्रांनो हागोन आरो दिनैनि साना मोनसे मोजां सान होननानै आं बुंनो सानो। बे बाथ्राखौ दाबो जोङो मिथिथ'वाखै। सरकारजों आरो बिथांमोननि गेजेराव मा मेटारखौ लानानै डिसकास जादों बा उनाव जानो गोनां रायजो राजाया मिथिगोन आरो बिथांमोना सरकारनि निस्सय बे बाथ्राफोरखौ बुंगोन आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो माहारिनि आफाद हिसाबै बा बिथांमोननि गोसोआव मा दुखु मोननाय दङ, मा खुद्रिनाय दङ, मा रागा जोंनाय दङ जों बेखौ बुजिनो नाजागोन आरो सुस्रांनो जों नाजागोन। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.